आंथ' आसा खालामदों जिहेतु आं जोंनि एनडिएनि बिजाथि उदालगुरि समस्तिनि आरो जोंखौ आसा खालामदों जोङो देरहासार जागोन। जोङो गोबां रिपर्ट लाबाय गामि ओनसोलनिफ्राय जोंनि पार्टी लेभेलनिफ्राय आरो बे गासैखौबो नायोब्ला देरहासार जानायाथ' बे खाथां आरो देरहासार जागोन। फारागथिखौ आं बारा बुंनो हाला माने जायखिजाया 10-12 हाजारनि भितराव थानो हागौ जोंनि रिपर्ट मथेब्ला जायखिजाया देरहागोन आरो। आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ आं बावहरदों थांनाय जि 9 तारिखआव जि बिसायख'थि जादोंमोन बाहाय रायजोफ्रा गोबाङानो बाहागो लादों। एबाराव जोंबो आसरित मोनदों जाय रायजो राजाफ्रा बे भटखौ होनो थाखाय ओंखारबोदों आरो बेखायनो भटनि पारसेन्टेजआबो गोबां जादों। जोंनि गणतन्त्रनि जोंनि जिथु अधिकार बेखौ रायजो राजाफ्रा बे सुबिदाखौ होदों बेखायनो हामलायनायखौ बावहरदों आरो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ बावहरदों। जों खावलायनाय बायदियै बिथांमोना जोंनो गोबाङानो भट होदों होनना बुंदों आरो गमामायैनो दिनै बिनि रिजाल्टखौ मोनगोन फिथाइखौबो मोनगोन आरो आसा खालामदों फैबाय थानाय समाव जुदि जों देरहासार जायोब्ला जोंनि उदालगुरि समस्तियाव जिखिनि मावनो गोनां खामानि दङ जों बेखौ मावगोन आरो। जिहेतु बिसायख'थि गेलेयो बयबो मोनसे आसा खालामनानै गेलेयो बयबो मोनसे आसा खालामो। रावबोथ' आं देरहाया होननानै रावबो बुङा गतिके बिथांमोनाबो निस्सय बुंगोन खिन्थु जोंनि जिथु रिपर्ट मथेब्ला जों देरहासार जागोन आं देरहासार जागोन। लुबैनायथ' थागोन जुदि पार्टिया जुदि सिदान्थ' लायोब्ला जोंनि पार्टिनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि इस्सा खालामोब्ला मन्त्रि पद मोनबाथ' मानोथो लाया जानो निस्सय लागोन खिन्थु बे गासैबो सोनारगोन जोंनि पार्टिनि चिफ हाग्रामा महिला बिथांनि सायाव।